हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। सेथियाव दङ रुंबां प्रडाक्शन चेनेलनिफ्राय बिथांमोनहा mwdlakob बियाइ शर्ट फिल्मनि भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां कमेडि शर्ट भिडिअ लानानै फैयो। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बेनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। आंहाबो गोसोआ खैरोम दैरोमोनलायलै। आंनाबो सनाया जा बायदि अनोमोन ना। न'नि बिसिनाखौ बायजानो गिना गावगाया बिसिनायाव उन्दुना आंखौ हायावसो फुथुलायोमोनलै। दा बायदि आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।